दिनै आं नोंथांमोननो माथाइनि दबालाब जिथनिफ्राय आङो दिनै नोंथांमोननो फोरमायबावनो लुबैदों उखै जानायनि सोमोन्दै उपबास थायोब्ला जों माबायदि थानो नांगौ माथाइनि दबालाब जिदनिफ्राय लानानै जिदाइनसिम दबालाब जिदनिफ्राय उदै बासिनायनि सोमोन्दै जोंनि उदै बासियो सोर बे दुखु सैनाय बोथोर उदै बासिदों आखाइ दिखां दिन्थि बे सोंनायाव फिननाया जेबो नङा नाथाय मालायफोरनिल' खोन्थालाबायनो नाङा गुबुन जायगायाव मोजां उदै बासिदों जेब्ला उदै बासिब्ला माबायदि बासिनांगौ बेहाय फोरमायदों नोंसोर उदै बासियोब्ला दिन्थि फाग्राफोर बायदि मोखां दासों मानोना बिसोरो मानसिफोरनो गावखौ उदै बासिनाय दिन्थिनो थाखाय गावनि मोखांनि मुस्रिखौ सोलायो नंथारगौ आं नोंसोरखौ होनो बिसोर गावनि मोननांगौखौ मोनखाबाय नाथाय नोङो उदै बासिब्ला नोंनि गावनि खानायखौ खान आरो मोखांखौ सु नोङो मानसिफोरनो नङा नाथाय नोंनि नुयै बिफानो गावखौ उदै बासिनाय दिन्थिनाय बादि अब्ला नों नुयै बिफाया नोंनो होफिनगोन नायदो माबायदि उपबास थायोब्ला एबा उखै जायोब्ला उदै बासियोब्ला इसोरा जोंनो मा होयो जोंनि मोदोमासो खहा जागोन नोंगौ नों गोमाबाय मोदोमा नोंनि सेहेरा डाउन जाबाय गोमाबाय नाथाय नोङो इसोरनिफ्राय बोरखौ मोनफिनबाय होफिनगोन होननाया नों जे थांखिखौ लानानै उखै जादों जानो हागौ आंहा साख्रि मोना जानो हागौ आङो एग्जाम पास जानायनि जानो हागौ आङो पेरालाइज थाबायनो हानायनि जानो हागौ गथ'फ्रा मोजां जानायनि बेखौ नोङो उखै जानानै बिनायाव जेब्ला नोंहा खहा जाबाय उखै जानानै बिनायाव नोंनि मोदोमा गोबां हांख्रंलांबाय नाथाय बै नोंनि थांखिया बै मोनफिनबाय जेब्ला नोङो उखै जानाय समखौ दिन खालामनानै 9 दिन बा 9 दिन सानथाम बा सानथाम बे दिनखौ मोजां दिनखौ पालन खालामनानै फुरा पालन खालामोब्ला आरो बेनि उनाव नों जाफिननो हाबाय अब्ला नोंनि देहा फैफिनबाय आरो नों बै सानथाम एबा 9 दिन एबा दिनैनि गेजेराव उखै जादोंब्ला अब्ला बे उखै जानायनि नों मा थांखि लानानै बिदों बेखौथ' इसोरा बेनिफ्राय मोनबाय नोङो बे सानथाम उखै जानायाव एबा बे 9 दिन उखै जानायाव एबा बे 40 दिन उखै जानायाव एबा दिनैनि बे 13 थारिखआव उखै जानायाव नोंहा देहा नस्थ' जादों नोंहा देहाया खहा जादों नाथाय नै बाहाय नोंनि बोरा पुरन जाबाय नोंनि बिनाया जाफुंबाय देहाया दान्दिसेनि थाखाय लोरबां जानो हागौ उखै जानायजों देहाया नोंना खहा जानो हागौ नाथाय बेनिफ्राय बांसिन आबुं जाफिनबाय इसोरनि बोरा गाबोन जाफिनब्ला नोंनि देहाखौ नों मोनफिनबाय नाथाय फारसेथिं बै बोरखौ नोङो उखै जानायजों नोङो फिलाप खालामफिनबाय जोबनो गैयै बेनिखायनो अनजागाफोर उखै जानाय समाव जों मा जानो नांगौ बेखौ इसोरनिथिं नोंसोर उदै बासियोब्ला बेनि माखासे हुदाफ्रा जोंनो फोरमायो दिन्थि फाग्राफोर बायदि मोखां दासों खायसे उखै जादों होननानै दिन्थि फाग्राफोर थानो हागौ बेनि सोमोन्दै मोजां मिथिना ओरैनो 40 दिन उखै जाबानो मा जानो नाथाय दिन्थिफादोंब्ला नोंनि 40 दिन उखै जानायाबो हलाय जाफिनगोन नोंनि देहासो नस्थ' जालांगोन दिन्थिफाग्राफोर माने दाबुं खायसे नै बुंगोन जेब्ला नों उखै जागोन आन्जाराबो बांसिन जागोन गोथाव जासिग्राबो लोगोफोरबो फैनो हागौ हाबाखौ लेंनोबो हागौ दिनैथ' 13 थारिख सासे आंनि कम्पिउटाराव टाइप बुग्रा आङो खामानि हैबाय थायो बे आंखौ सार दिनै आंनि हाबा 13 थारिखआवथ' आंहा प्रग्राम दं नाथाय बे समाव जोंहा दुखु सैनाय ना बेदर जाया अब्लाबो सार नोंथाङा फैनांगोन मिरामिसखौबो जाफै बेलासि समाव दिनैनि समाव दा लेंहरदों बे अदालगुरियाव सासे असमिया अनजागाफोर बे समाव जेरै ना बेदर जानो सोरबा लेंगोन सोरबा लोगोआनो नोंखौ बबेबा जायगायाव पार्टि जानो लेंगोन गोबां ना बेदर जानो थाखाय नोंनो लब खालामगोन दानिया नोंहाथ' थांखि लानानै उखै जादों दानिया नोंनियाव गोथाव नावै बेदरै आं मा खालामनो नोंखौ लब खालामगोन नाथाय नों बाहाय लब जानो नाङा अब्ला नों लब जाबायब्ला लुबैबायबा खदै मोनोबा जागौमोन बेजोंबो नोङो नोंनि फोथायनाया गैला गासैबो भंग जाफिनबाय जे थांखिखौ लानानै आं बिदोंमोन बे बिनायखौ नोङो खोमाना लाफिनबाय बेनिखायनो अनजागाफोर नोङो एरखेनांगोन आरो नोङो बुंनो नाङा ओइ नोंथां एबा लोगो आं दिनै उपबास हाजोलै जानो मोना लोगो ना बेदर मोनजाया बिदि बुंना दाला नों नांगौबा गावखौ एरखेना था आंहा एसे उसुबिदा देहानि थाखाय उसुबिदा आंहा बेबायदि उपबास थादों बेखौ दाबुं उसुबिदाखौ नों बुं
आङो हाथारनाय नङा आंखौ गाज्रि दामोन नोंथां एबा लोगो आं दिनै बे जानायखौ जाथ'नो हानायाव नोंथाङा जादो गुबुन दिनाव आं जागोन बेखौ बुंबानो जाबाय बे गाज्रि गाज्रि बुंनो हागौ बा धोरोमिया दिन्थिफ्लादों माखौबा आंनि लोगो जानानैबो आंनि खोथाखौ मानिया आंनि लोगो जानानै आंनि पार्टियाव जाया आंनि बायदिसिना माखासे प्रग्रामनि थाखाय थानो हागौ हाबानि प्रग्राम जानो हागौ बार्थडेनि प्रग्राम एबा माबा मोनसे गावनि जाहोनाय रंजा बाजानि पार्टिनि बेफ्रावबो नोंखौ जायियाव नोंखौ दुखु मोनब्लाबो नों निमाहा बिदो बेनि दुखु मोननाया गिदिर नङा बेनि गाज्रि मोननाया दुखु मोननाया गेदेर बाथ्रा नङा इसोरखौसो दुखु मोनजानो बिनि बिनायखौसो भंग जाजानो नों बेखौ गिनांगोन नाथाय बिनि रायनाय बिनि गाज्रि मोननायखौ नों गिनो नाङा नोङो गुरै बाथ्रा बुंनानै बेनिफ्राय जानगार नांगौबा दै एबा साहा लोंनानै था अब्ला बिनि ना बेदरै नोंखौ जासिगोन जेरै जिसुखौनो जासिदों जिसुनियावबो जेरै बे आन्जारा फैदोंब्ला नों आरो आं साधारन मानसि बे आन्जारा नोंनाव आंनावबो फैखागोन बेखायनो बुंदों जेब्ला नोङो उदै बासियोब्ला दिन्थिफाग्राफोर बायदि मोखां दासों मानोना बिसोरो मानसिफोरनि गाव गावखौ उदै बासिनाय दिन्थिनो थाखाय गाव गावनि मोखांखौ मुस्रिखौ सोलायो मानसिफोरनि दिन्थिखाय महर मुस्रिखासो आं उखै जादों होननानै आंहा उखै जादों होनना खोन्थायो बेबायदिबो महर मुस्रिखौ नों उखै जायै बादि सो जानो नांगोन जानाय बादि खालामनांगोन गोख्रों बादि खालामनांगोन उखै जादों लोरबांथार दुरबलथार आंहा होनना बिदि बुंब्ला नोंनि उखै जानायखौसो खोनाबा नोंनि बिनाया नंखायसो जाबाय बिदि दाखालाम आन्दायग्राफोर दिन्थिफ्लाग्राफ्रा माबायदिखौ फोरमायदों मानसिफोरनि सिगाङाव नोङो उखै जादों होननानै दिन्थिफ्लाबाय दानिया बबेबा खनायाव थाखोमानाय रुथि जाखोमाहैबाय बबेबा खनायाव थाखोमानानै सिंग्रा जाखोमाहैबाय बबेबा खनायाव थाखोमानानै नोङो आन्दायग्राफोर खान्थाल गोमोनखौ जाखोमाहैबाय मोनसे जाथाय वेस्ट बेंगलनि जाथाय जेब्ला आं वेस्ट बेंगलाव दंहैयोमोन बिसोरो दुखु सैनाय बोथोरनि अनगायै गुबुन गुबुन जायगायावबो बिथांमोना उपबास थायो सासे सिख्ला उपबास थादों बियो मोनसे न'खराव 9 दिन बिनायनि बे समाव खान्थाल गोमोन मोननायनि सम जेब्ला बियो बेहाय नबिना बिनायाव उखै जाबाय बियो बिनायाव उखै जादों होनना मिथिबाय बिनानैबो होबाय फुङाव दाउखा गा गा गाबदों बेनिफ्राय खान्थाल बिफांनि गाबदों माखासे खान्थाल फिथाइया मोनबाय दाउखाबो जाबाय दाउखा जाबाय खिन्थु गावनि नबिना बिनाय सोरबा बेमारनि थाखाय बिनायाथ' जोबाखै उखै जादों खान्थाल बिफाङाव गाखोनानै बे सिख्लाया गाखोनानै आराम जिरायनानै खान्थालखौ जिरायनानै गोजौआव गाहायाव लानानै फैयोब्लाथ' नुगोन ना गोजौआव गाखोदों खान्थाल बिफाङाबो एसे गिदिर रावबो नुवा बिलाइजों जोख्लोबनाय जिरायनानै हारसिंनो खान्थाल फिथाइखौ बख' बख' जागासिनो थिगसे जाखानोसां बिनिफ्राय उपबास थादों होनना खोन्थानोसां खान्थालाथ' उदै बुंखायोना ओंखामनिफ्रायबो थाबसिन उदै बुङो गाखोनानै बेनिफ्राय जिरायनानै जि जागासिनो दं बेगराव थरल' थरल' गाहायाव हरगासिनो दं जागासिनो दं दाउखाया मा जानो गावसो बांसिन जागासिनो दं सासे गथ'आ थांनानै बेथिं थांदों आरो सासे गथ'आ जेब्ला बे खाथियाव बियो गथ'आ पेसा खालामनो थांदों माने खान्थाल बेगराव थरल' गर'ना नांफैबाय आइ मारै होनदों गथ' सासे हौवासा नायबाय आब' नों खान्थाल जादों खान्थाल बेगरा आंनाव नांफैदों आयै माबोरै नोंनाव नांबाय जाखांनानै सानदोंमोन बोरैबा गोलैदों नोंनाव नांबाय होनबाय मानसिफोरखौ दिन्थिफ्लानो थाखाय बियो आन्दायग्राफोर बियो मा खालामो मोखां सोमो दिन्थिफ्लानो थाखाय बियो उखै जादों होनना बुङो नाथाय फारसेथिं बे फुङाव खान्थाल गोमोन जाखोमायो दाना गथ'थ' खोन्थाहैबाय आब' खान्थाल जादों जाना बै उखै जानाय न' खाथिनि जे न'खराव नबिना बिदों आब' खान्थाल जादों मानसि खोन्था बिमाबो बाहाय दं नालाय आयु जायखौ बिग्रा होननानै मिथिगौ आरज खालामग्रा मिथिगौ बे सिख्लाया माथो खान्थालसो जाखोमायो बेखौ उखै जादों होननानै बुङो सानफ्रोमबो जायो बियो फुं फुं खान्थाल जाखोमायो बियो खान्थाल जानानैनो बेनिफ्राय खान्थाल गोमोन मोनामजानो गिनानै बेनिफ्राय सेन सारनानै लायो आरो बियो बेनिफ्राय जाहाथे मोनामा आन्दायग्राफोर दा बेबायदिनो जोङो मानसिफोरखौ दिन्थिफ्लानो थाखायल' बेबायदि खालामनायखौ इसोरा हामजाया नों दिनै मानसिफोरखौ दिन्थिफ्लानो